मबाइलानो खोमसि नायसै हाबहां नुदों। हेलौ गाइसमोन उन्दुजोब्बाय नामा? माथो रावबो फैया। फेत्लाया खनसे हाबबाय आंनि एलबियाव मा मबाइल नायबाय दं बेलेगनिखौलाय। सोर दङ गाइसमोन लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, शेयार बानायदो, साबस्क्राइब बानायदो। नायनो मा एफोरलाय? याव फै। लाइक हरना हो फेत्ला जोंहा अननानै। औ बे नायदि इयो फार्स्टनिसो दा नायफिनलाय नायबाय थायाबालाय। उन्दुजोब्बाय खोमा मालाय। नेट नाङाखै ना नोंना नाङाखै? मनास बर' हेलौ नो हाय। स्रां नुदोंना नुवाखै? ओमफ्राय बे मोनसे बुस्थुआनो मा केमेरा होथेनायानो खोलैनानै नोङो गाइसमोन सोर फैदों अननानै लाइक हरना होदो, साबस्क्राइब बानायदो। माबा हाबहांसो नुदों। हंलेले गन्थंआनो एसे गुवार। हाबदो। मानसि जिबनथ' जादो, मानसि जोनोमथ' मोनदों। गय गैला फेत्ला? गन्थंआ मोसौ हालिसे हाबजागोन हलेनो। जोंहा फेत्ला गायदाया कमेन्ट हरदों दे मालाय नङा। फेत्ला गायदासो जोंहा फेत्लासो। नोंहा हैनाया नामा?
सोर दं गाइसमोन अननानै लाइक हरनो हा कमेन्ट साबस्क्राइब मा टाइमाव मानसि जायोब्रा एलबि होबालाय जान बर' हेलौ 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 नो लाइक दान थेंक इउ जान बर' मा ओंख्रि जाखो नो ओंख्रिया जोंहा मिरामिससो दालि खान्थाल बेगर एवनाय ओमफ्राय थाइजौ आसार ए नो माबा मालाय एलबि होनायखौनो मिनिबाय थायो सोरो नोङो जा मोसौनो सोर कमेन्ट रिमुभ बानायदों पेटला सोर कमेन्ट माबा बानायदों मुद ना रिमुभ होननायखौ फैलाय आंनावबो मा होनो दिस मेसेज इज हेल्प फर रिब ना मा होनो एक्सार बर' हेलौ हेलौ नो हाय नों नामा ना थगायदों आंलाय मानो जानांगौब्रा एक्सार बर' लाइक दान थेंक इउ मा ओंख्रि जाखो एक्सार बर' ओंखाम जाबाय नामा ना उन्दुबाय जायाखै मा खालामदो दाबो जाया सम माबा जाबायलै टाइमा खैथा जाखोबा 10:17 जाबाय थिगबायला बिलाइ बिदि जादों खोमा ने Roma. नहीं ना Nasa maganda प्लिज अननानै दसे सम टाइम होफैदो लाइक कमेन्ट साबस्क्राइब शेयार खालामना होदो जोंहा
आंनि बर' ब्लग चेनेलखौ नायदो। Manas बर' support बर' blog nah. Alay bener. Kisna nanga. Siga zaksina yina. मबाइलावबो खिथेनदावो जायो मोथाङावबो खिथेनदावो जायो Nama kisna ada. लासिंसिं आंखौ खिथेना मानसिफ्रा खोन्थाहरो Kenai kali. Nahane man gya sanman gya. Dikawai. Ada man sanman naget bawda. Raवबो comment hora. Uन्दुलांजोब्बाय नामा? Manas बर' on. Thank you later.
उन्दुनोसो ओंखारदों एक घन्टा जागासिनो बा मा गेलेदोंलै नों मा खेला गेलेदों Rau banyak sih. गैयाबाबो एक घन्टा होनोसै आरो 11ता जाबाथाय दोनसै 19 मिनिट नेटानो गैयामोन दासो थाबदों हरद्राय जाबाय खोमा मा नायदों नों गेम नामा माथो मा होनदों नों गेन्द्राखौ Anak kelas berapa? अफारखौलाय मानो होयो Apa kelas ya? लेथ्रा बानायनायखौ नुवा Hai guys. नों मा नायबाय दं Ada. फेसबुक नामायो नाय आंहानि एलबिखौ मायदि नुदों स्रां नुदोंना नुवाखै Hai. Harus siapa cari nih? नोंखौ डिस्टार्ब होआ सोरखौ होयो Beli langsung. खनसे नायनिब्रा Beli. मानदा खयहेहे सोंदों मानस बर' अन मानो मा होनदो मानदो दासो anggaru melu
আমার খবর Bon, astan tigalle. Ah, jag synger nog. আমার খবর সম্পূর্ণ Thế đâu bởi vì 사세 먹어보죠. 코멘 보호라 라고. 하나로 탐포내고.
उन्दुनोसो थाम्फै अराखै फेत्ला Nada. थाम्फै अरदों थांलाय फैलायसो रावबो बानायाखै सा दोनसै खोमाना दसे पेज नायनोसै नायनि दसे पेज दसे दोनबावनि रामफु नार्जारि हेलौ नोहाय रामफु नार्जारि जाखांबाय नामा नो जाखांबाय नोंसालाय मा ओंख्रि जाखो नोंना माबा ओंखारो नामा जाखांबाय नों मा ओंख्रि जाखो हेलौ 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 निजि बर' मा ओंख्रि जाखो रामफु नार्जारि बोरायखौबो देखाय बाजैनो फेत्लाया उन्दुदोंसो मालाय फैलाय फेत्ला
लाया उन्दुदो मालाय मा ओंख्रि जाखो रामफु नार्जारि मा होनदो दालि लाब्रा होनो जोंहाबो दालिसो जि बर'आ मा होनदो बोरमा ना मा होनदो जि बर' अलसिया बाजि रामफु नार्जारि मा गामि नोंसिनियानो जोंना माबासो बाक्सा सालबारि नोंलाय अहानि रामफु नार्जारि बोरायखौबो देखाय बाजैनो बोराया मालाय उन्दुदो र' देखायनि आं पेटला आरनालाय गस्ला गानबावाखै मालाय मबाइल नायदो नै No time. रामफु नार्जारि अके नोंसोरो दिमे होनदो फरायनो रोङा दा फरायनो रोङा मा बान पेटलायखौ फरिलाय आं मेगना मोबाय बे होनदो बनस They met. मा होनदों मनस Mana? नै इयो मा होनदो मा कमेन्ट होनदो ओमफ्राय कमेन्ट माबा बानायदों ब्रा ना हारसिं जादों नों बहानि रामफु नार्जारि Bonfire Arbutan. सोर दं गाइसमेन लाइक कमेन्ट हरना होदो साबस्क्राइब बानायदो शेयार बानायदो एसे रामफु नार्जारि क'क्राझारनो एसएम बर' लाइक डान थेंक इउ एसएम बर' अन थेंक इउ अन दोलाय गावबागाव नोंहालाय उन्दुबाय नामा डिउटि अबेयाव दं माबा मावो नामा मा होनदो JSP
जम्मू एंड कश्मीर जम्मु काश्मीर नोंसोरखौ माने नेयो नोंसोरखौ नेयोनो मोजां Monas बर' on thank you आदाया मा मावोनो आदाया जेबो मावालै बेखारथ'सो ओरैनो फिसा फिसौ रामफु नार्जारि जोंहा साबसक्राइब बानायाखैबा बानायना होदो अननानै नोंहालायनो आं जेबो मावालै ओरैनो बेखारसो थायो आं मानास बर' गथ'फोरा साबैसेनो गथ'फोर गैथ'वा गथ'फोर गैथ'वालै बर्थमान नोंहालाय आगै दंना गैया Monas बर' didi on thank you Monas बर' on
रामफोर नार्जारि खयथायाव उन्दुयो बाजैनो? 10टा, 11टा, 9टा। मालाबा 9टा, मालाबा 10टा, मालाबा 11टा। मेसेजालाय इदि फैयोना माबा बानायोबा फात्ला। रामफोर नार्जारि आदाया उन्दुनो ओंखारबाय बे नो। मबाइलसो नायबाय दं, उन्दुनो ओंखाराखै बियो। मबाइलानो मानसिखौ मेगन मोदै खालामोना बाजैनो? नंगौथारो। नोंखौ माबा मा होनो फात्ला? एख' मोना नोंखौ माबा नोंखौ मा होनदो नायलाय? सिनाय मोनदों। नोंखौ माबा सिनायनाय मोनदों। अबेबा नुदों खोमालायदो। ना सिन्थासो खोमा। नोंखौ माबा सिन्था नुदों। सिन्थायानो होनलायदो। चिन्तायानो दङ दासान्दि। अबस्था खाराब बेमारि जिबन। नङा बिदि होनाखै आं। सिन्था नुदों। सिन्थायाव दंथारो होनलायदो।
अवस्था खराब जानानै दं बेमारि जिबन बेमारि जानानै दं दासान्दि मानास बर' जि डिउटि जोब्बाय बाजै आंबो थांसै रुमावनो उन्दुनो मोनसिगोन एबार खयथायाव उन्दुगोन ना मबाइल नायगोन मानास बर' पेटला बस उन्दुबायना पेटला बसआ उन्दुबाय दहायनो उन्दुनो मानि उन्दुलाखै मबाइल नायबाय दं मानास बर' खोमायाव दै सोना होनो गाइसमेन सोर दं कमेन्ट हरदो लाइक हरना होदो साबस्क्राइब शेयार बानायना होदो जोंहा अननानै मा हाल्ला जाबाय दं मा रलै माबा दोननायबो जायो जब्लाया अलसिया
गाबोन माबायावसो होफिनसै खैथा बाजियाव होनो फुंनि जाखांनानै लोंखांनानै 8टा साराय 8टा रावबो साबसक्राइबबो बानाया नों नायदो आंना आथिं गारिया फुरुङा खोमालै नायलाय नङालै इयो माबा खालामबाय गबाय थायो दै थसलाय ओमफ्राय आरो इलाय मा मोनसा बेखौ फुरुङा खोमालै बाय बाय गाइस मान उन्दुनोसै